दिनैनि भिडिअआ एसे डेन्जारावहाय फैसिगोन आरो लोगोफोर बा बिथांखौ मानि थाखाय आरो नैथि खेब भिडिअ लानानै फैबावदों होनोब्ला बिथांखौ आङो केस होनाय जासिगोन आरोना मानि थाखाय होननानै बुङोब्ला माने बिथाङा माखासे गाज्रि मेसेज खालायदों आरो माखासे गोबांथार बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेराव गाज्रि कमेन्ट खालायदों आरो बेबायदिनो फेक एकाउन्ट लानानै बियो माने गोबांथार माबा खालामगासिनो दङ माने आंनि मान सन्मान लेस खालामगासिनो दङ बिथांखौ मायाव केस होनाय जागोन होननानै बुङोब्ला मेन्टेलि टर्चार खालामनाय ओमफ्राय हेरेसमेन्ट खालामनाय मान सन्मान हानि खालामनाय दा बिनि बागैहाय बिथांखौ आङो केस होनाय जासिगोन ओमफ्राय बिथाङा दा गिनानैहाय माने गावनि फेसबुकआवहाय गासै माबाफोरखौ गावनि फटकफोरखौ दाननानै लाजोबबाय ओमफ्राय दा बिथाङा बेबायदिनो आंखौहाय गोबांथार गाज्रि कमेन्ट खालायदों आरो मेसेजाव बुंहरदों फिसाय नागारनाय मानाय आरो फानबायनानै जायो होननानै बुंदों दा बिथाङा आङो जेबो प्रुफ होनो हाया एक्चुअली बियो आंनि खामानि मावनानै जादों जायाखै बेखौ नुदोंना नुवाखै बिनि मेगनालाय दा नोंथाङा दि आंखौ आंनि गुदि खिथा मिन्थिया लासेनो माने नोंथाङा आंखौहाय जि बुंबाय बेबायदिनो फिसाय गारनानै माने फानबायनानै जायो फोरदिसेयाव होननानै बुंदों दा बिनिनो आङो नोंथांखौहाय आखायाव लानाय जाबाय आरोना डाइरेक्ट नोंखौहाय आङो केस होनाय जासिगोन बेबायदि नंखाय बाथ्राखौ लानानै माने आंखौ ससियेल मिडियानि गेजेरावहाय गाज्रि खोथा बुंनायनि थाखाय आं नोंथांखौ आखायाव लानाय जाबाय दै नोंथाङा दि आरोबाव मोनसे कारिना नार्जारि लादों दि नों बेयावबो प्रफाइल जेबो दोननानै लानो हायाखै दा बेबो नोंनिनो फेक एकाउन्ट नोङो बेजोंहाय दि बेंलाया जि भिडिअ होदोंमोन बिनि सायावबो नोङो बुंबाय थाहरदों आरोबाव मोनसे खोथा लोगोफोर ओमफ्राय बिथाङा दि बुंदों आंजोंहाय नोंथांमोना आङो गासैखौबो स्क्रिनशट नैबे स्क्रिनाव देखायगोन नोंथांमोना नायजोब भिडिअखौ दा बिथाङा दि बुंदों आंखौहाय ब्लेक कब्रानि सायावहाय भिडिअ लाबोनायखायसो माने गुन्दि भिडिअ लानानै फैनायखायसो आङो नोंथांनो हरदों रागा जोंनानै होनदों नाथाय आङो ब्लेक कब्रानि सायावहाय भिडिअ लाबोनाय आङो 1 मान्थबो जायाखै लोगोफोर हयथ' हमनानै ला 1 मान्थखौनो नोंथांमोना गासैखौबो नुनो हागोन आं खय थारिखआव रिलिज खालामा बेनिफ्राय बिथाङा दि हरदों आंनोहाय बेसेबां सनाव हरदों बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै दिन्थिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना गुबै प्रुफखौ मोननो हागोन दा बिथाङानो जाहैबाय आंनोहाय 2022 हरदों ओमफ्राय बिनिफ्राय आगष्टनि 9 तारिख ना 9 मास नैबेयावनो हरदों आरो गासैबो टाइम डेट बिनि हरनाय गासैखौबो आं नोंथांमोननो प्रुफ देखायनो हायो स' लोगोफोर नोंथांमोना नाय आं नैबे स्क्रिनावनो होगासिनो दंखायो नोंथांमोना बिनि गासै हरनाय गाज्रिखौ नाय अब्ला आङो सिगांहाय गाज्रि कन्टेन्ट लानानै फैदोंमोन नामा आरो आङो गाज्रि बेबायदि ब्लेक कब्रानि सायाव आङो खोथा रायज्लायदोंमोन नामा लोगोफोर बावदों दि बिथाङा माने ब्लेक कब्रानि गाज्रि स्ट'रि दोननायखायसो आङो नोंथांनो हरदों बेखौ उनाव ट्रान्सलायदों दा ब्लेक कब्रानि स्ट'रिखौथ' आं दिनैसिमबो दोनाखै मालाबाबो आङो इउटुब फेसबुकआव आं आपल'ड खालामदों बेखौ आं बनायनानै लायो दा आंथ' बेबायदि स्ट'रिसिम थाङाखै आरो आं स्ट'रियावथ' दोनहैयाखै दा बिथाङा आंखौ डुप्लिकेट खोथाजों माने पइन्ट गैया बाथ्रा गैया बेबायदि आंखौ खोथा बुंलाबायदों आरो आं बांसिन बहा दुखु मोनथारदों होननानै बुङोब्ला लोगोफोर माने बियो आंखौ गोदाव सोराव माने फिसाय गारनानैहाय फानबायनानै जादोंनो आं बिराद दुखु मोनदों एक्चुअली आङो बुंनो थाङोब्ला आङो फाननानै जानो थाखाय आं फैयाखै आङो माने गावनि नांगौनि आंखालनि थाखायसो आङो दिनै दुखु खस्थ'खौ सहायनानै लाबाय आं मालिकफोरजों रायजा होनजालाबा आङो मालायनि सिङाव जानानैब्लाबो आं दिनै गावनि खामानिखौसो आं मावनानै जाखादों आरो गासै रायजो राजायानो नुखायो आंनि मावनाय दांनाय गासैखौबो आं माखासे माबाफोरखौ माने फेसबुकफोरावनो आं एगारनानै लाखायो इउटुबफोराव एगारनानै लाखायो दा बिथाङासो मबे मेगनजों नुनानै माने आंखौ गोदाव सोराव फानबायनानै जादों होनदों नै बिनि थाखायनो आङो बिराद दुखु मोनदों दा आं केस होनाय जासिगोन आं गासै न'खरनि मानसिफोरजोंबो रायज्लायजोब्बाय दा न'खरनि मानसिफोराबो गासैखौबो मावनो थियारि जाखाबाय दा बिथाङा होजासिगोन आरो खुनु कनसिडार गैला बहाय आरो सासे मानसि दंबावो आं बिथांनि नामखौ लानो गोसो गैया आरो बिथाङाबो बिराद गाज्रि बेबायदिनो हरगासिनो दङ बेबो सिगांनिफ्रायनो हरखायो माने आंथ' मैया दाख्लैनिफ्रायसो ब्लेक कब्रानि सायावहाय भिडिअ लानानै फैदों खिन्थु सिमोनहाय थांनाय बोसोरनिफ्रायनो हरग्रा मानसि दङ आरो बिथांमोना ओरैबायदि गाज्रि मेसेन्जारफोराव हरो ओरैबायदि जि गैयि बुस्थु बेफोरखौ हरो आंनोहाय ओमफ्राय मोनथिनानै लाखा नोंथांमोनाबो जायफोर हरो माने एक्चुअली मेसेन्जार फेसबुकखौ आंनि आइडिखौ माने आंल' बाहाया दै माने आंनि हासबेन्ड आरो आंजों सानैजों आंनि मोनसे आइडिखौनो जोङो इउज खालायो दा गोबांथार मानसिफोरा सोरबा गाज्रि नै बेफोरबायदि पिक्सार हरनो ओमफ्राय नैबावहाय आंनि हासबेन्डआ माने आं जानानै गोबां खोथा खावहरनो दि गोबां मानसिखौ खोथा खावनानै मोननोबो मोनबायदि माखासे आंनि हासबेन्डखौनो माने आंखौ साननानै गोबां मानसिया गाज्रि कमेन्ट हरनो गेलेयो रिप्लाइ मोनो होननानै आरोना ओमफ्राय दा माखासे खोथाफोरखौहाय आङो नेक्स्ट टाइम हासबेन्डनि खुगानिफ्राय आङो मोनथिहोनो नाजागोन आरो सानसे बेलासे माने हासबेन्डआ आंनि
बे मेसेन्जार आंनि फेसबुकखौ खुलिना खुलिया आंनि हासबेन्डनिफ्राय नोंथांमोना मोनथिनो मोनगोन लोगोफोर दा माखासे बिथांमोना साननो हागौदि गावबो रिप्लाइ खालामो गावबो गेलेयो होननानै गोबां मानसि बेफोरबायदि हरग्राफोरानो सोरबा सोरबा ओमफ्राय आंनि हासबेन्डजोंहाय रायजाहरबायबो माने गोसोखावहरनानै लास्ट टाइमाव आंनि हासबेन्डआ भइस कल बा खोथाजोंबो रायहरनो सोरबा बायदिखौ रायहरनो दै लोगोफोर आरो जायफोर हरगा सोरबा सोरबा मोनथिखाबायबो ने उननि टाइमाव माने आंनि बोराइजों रायजाहरनाय माने सोरबा सोरबाया अलरेडि मोनथिखायो बेखौहाय दा भिडिअखौ गोबाव खालामा जासे लोगोफोर भिडिअखौ बुंनो दोनथ'नाय जाबाय दै बाय बाय